इनभेस्टमेन्ट फैनो नागिरो होमबानो आन्दलन खालामो बेयो पृथिबीनि गेजेरावनो मोनसे गाज्रि मेसेज थांगोन आरो इयुनाव बेबायदि इनभेस्टमेन्टफ्रा जोंनि बड'लेण्डआव फैनाय नङा आरो जेब्ला इनभेस्टमेन्टफ्रा फैनाय नङा जोंनि जायगायावहाय डेभेलपमेन्टबो जानाय नङा जोंनो इलेक्ट्रिसिटि नांगौ जों सानसेबो फेन नङाबालायनो थानो हाया सानसेबो जोङो हरावहाय इलेक्ट्रिसिटि नङाबा थानो हाया लाइट नङाबा जों थानो हाया दा लाइट नांगौबा जों फेनाव थानो गोसो जादोंबा मबाइल चार्ज होनांगौबा टिभि नायनांगौबा होमबा जोङो कारेन्टखौथ' जोङो दिहुननांगोन नङा होमबा मोब्लिबखौ जों दिहुननांगोन मोब्लिब दिहुननोबा जोंनो पावार प्लान्टखौ जोंनो नांगोन साख्रि बाख्रि नांगौबा जोंनो इनभेस्टमेन्ट नांगोन पावार प्लान्ट नांगोन गतिके रायजोफोरखौ आं खावलायनो लुबैदों बावहाय आं जेबो माने बेबायदि डिसिसन बा साजेसन आं होनो नागिराखै रायजो राजाफ्रा रावनिबो खोथा लायाबालायनो डाइरेक्ट सरकारजों सावरायनांगौ सरकारजों सावरायनानै मा मोजां राहा लामा लाजायो बेखौ थांखि लानांगौ जुदि पावार प्लान्टखौ बसायथाराबाबो सरकारजों रायलायनांगौ आरो बसायनो एसे एरा धरानि गेजेरजों खाथि खाला एसे माने माबानि पावार प्लान्टनि एरियाखौ बोखे बोखा खालामनानैबाबो पावार प्लान्टखौ बसायनोब्लाबो रायजो राजाफ्रा सरकारजों रायलायनांगौ मानो होनबा सरकारासो बेखौ डिसिसन लानो हायो रावबो डिसिसन लानो हाया बेयाव थांनानै मोनसे बिसेस पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा थांनानै रायजोफोरखौ थुनज्लायहैनाय नुदां आङो नुदों जे रायजो राजाफ्रा सासे सानैया इमसनेल जानानै पेट्रल लुलायलायनानै गावखौ सावथारनानै लानायनि नागिरनाय मोनसे दुखु नांथाव मोनसे सावगारि बेयाव नुनो मोनदों बेयो जोबोद दुखुनांथाव जादों आं खोनादों जे समाव रायजोफ्रा लामायाव बेबायदि आन्दलन खालामनानै गावनाव पेट्रल लुनानै लानानै सावथारनोसिम थांनो नागिरनाय समाव बै पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा गामि खाथियावहाय जौ बेदर जानानै रंजागासिनोसो दंमोन बिथांमोना रायजो राजाफोरखौ सावथार होस्लायस्लाय गावसोरनो लामायाव ओंखारनांगौ लिडारफ्रानो पलिटिकेल पार्टिनि लिडारफ्रा गावसोर सावथारग्रोनानै लाग्रोथों गावसोरखौ नङा होमबा रायजो राजाफोरखौ मानो बेबायदि लेभेलसिम थुनज्लायदों बे बारा मोजां जायाखै आं खावलायनो लुबैदों रायजो राजाफ्रा रावनिबो थुनज्लायनायाव फैनो नाङा थोंजोङै सरकारजों सावरायलायनानै बेखौ मा खालामजायो बेखौ सावरायनानै मोनसे थांखि लानाया मोजां जाहाथे इयुनाव जोङो रिग्रेट जानाङा जोङो उन दाहा जानाङा जे जोंना बे पावार प्लान्टआ फैयोबा लामा सामाया मोजां जागौमोन जोंनि गथ' गथायफ्रा साख्रि बाख्रि मोनगौमोन जोंहा हयथ' इलेक्ट्रिसिटिफोरखौ फ्रि मोनगौमोन जोंनि हा हु जा 10 बिगा 20 बिगा हा जोंहा थांगोन बे हानि बिनिमयआव जोङो लाख लाख रां मोनगौमोन बेबायदि होननाय उन दाहा जाहाथे जानाङा बेनि थाखायनो आङो बे खावलायदों